एबसुआ जि मिस्टेक खालामबाय बे बिटिआर रापर्ट खालामनायजों अयनाय बिदिखि थगायनानै लेंहरो थैखागोनसो। बिटिसिआव बिसायख'थिनि दोहौ सोर राजखान्थि दोलोआ बिटिसिआव सरखार दागोन? 16 नं निसिमा बियाबाव बिपिएफ दोलोनि मावथिफोरनि जथुमाव गासै 3,000निख्रुइ बांसिन मावथि आरो सोद्रोमाफोरा बाहागो लायो आरो बे जथुमावनो हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै गोबां सुबुंफोरा जयनिं जायो। आंनि पलिटिकल एबा राजनीतिक सिमाङा बिपिएफ नङाब्ला आङो बेखौहाय साननोबो हाथावथाव नङा। मानो होननानै बुङोब्ला ओरैबायदि आं जेब्लानाखि UPPL आव दङमोन आंनो बेबायदि मावनो थाखाय बिसोरो जेबो प्लेटफर्म होआखै आरो। नाथाय गुबुन फारसेथिं 16 नं निसिमा बियाबावनो बिटिआरनि सीएम प्रमद बर'नि नुजाथिनायाव UPPL दोलोनि मावथिफोरनि जथुम जायो। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बे जथुमाव 1,000निख्रुइ खम मावथि आरो सोद्रोमाफोर बाहागो लानायखौ मोनथिना मोनो। रिपर्टनि बायदिब्ला बिपिएफ दोलोखौ 16 नं निसिमा बियाबनि रायजो राजाफोरा अनसायनायखौ नुनो मोन्दों। नैबेनो दिनैनि मावथिफोरनि जथुमाव बाहागो लानायानो फोरमायो। दिनैनि बे नुथायानो फोरमायो बिटिसिआव बिपिएफ दोलोआनो बिग ब्रादार जागोन ना रोखासै। एबसुआ जि मिस्टेक खालामबाय बे बिटिआर रापर्ट खालामनायजों बिसोरो आरोबाव खेबनै गोरोन्थि दाखालामथों। बिसोरो जोंनि सिगाङाव जोङो दुलाराय बर' माहारि दुलाराय गासैबो बिटिसिआव थानाय मानसिफोरनिफ्राय बिसोरो क्षमा बिनांगौ। मानो होननानै बुंदोंब्ला बिसोरो जोंखौ खेबसे नङा खेबनै नङा खेबथाम नङा खेबब्रै नङा बोसोरबा बिसोरो जोंखौ थगायबाय। देबोरगाव बियाबनि सिलबारि गेलेग्रा फोथाराव बिटिआर सरकारनि बानजायनायाव मुलाम्फा मोनग्राफोरजों लोगो हमलायनाय आरो समाजारि रांखान्थियारि सांग्रांथि हाबाफारिनि जथुम जानानै थाङो। बे हाबाफारिनि जथुमाव बाहागो लानाय सासे आइजोआ ससियेल मिडियायाव फैनानै बुंदों दि नंखाय बाथ्रा होनानै जोंखौ बे जथुमाव लिंनानै लाबोदों होनना फोरमायदों। अयनाय बिदिखि थगायनानै लेंहरो थैखागोनसो। सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिं होननानै खामानि दामानि ज्राब गारनानै थांबाय दानाबा आलदासो मिटिंआनो थैखागोनसो। अयनाय थगायनानै लेंहरो आरो हेस जायालै लेंहरनाया ग्र' सैथो खोथा होना लेंहरब्रा मा थगायलायनानै लेंहरनाय बेलाय जायालै सयथिबो। थारैनो प्रमद बर'नि UPPL दोलोआ नंखाय बाथ्रा होनानै रायजो राजाफोरखौ मेल मिथिङाव लिंनानै जथुम खालामगासिनो नामा? थारैनो सरकाराव थानाय UPPL दोलोखौ रायजो राजाफोरा अनसायनायनिफ्राय गोजान जालांगासिनो नामा? फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव सोर बांसिन मासि लानानै सरकार दागोन समासो फोरमायसिगोन। आं नायनानै नुबाय जे बिटिआर रेकर्डआ बिटिसिनि सिङावसो थानानै खामानि मावगासिनो दं। आं नायनानै सालिजारि खालामनानै आङो नुदों बे बिटिसिआव थानाय गासैबो जाति जनगोष्ठिया खैफोदाव फैबाय आरो बे खैफोदाव फैनायावहाय जोंनियावहाय 17 जननि गेजेराव 10 जनल' बासिनानै थानो हादों MCLAफोर। आं बिनि थाखाय आं फैदों आरो बिसोरो जोंनि थाखाय खाम्फा जानानै थानांगोन आरो जोंनि थाखाय गोगोम खुन्थिया जानानै बे बिटिसिखौ बासायनांगौ होननानै बिसोर लाखिदों। बिनि थाखायनो आं फैदों।